नुदोंहाय आंना खबरा नै दाम गोसाथारनि हेल' लोगोफोर गोदान भिडिअ बयबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजां दं लोगोफोर आंबो मोजां दं आरो ओमफ्राय आङो दाखालिहाय माने मोनसे भिडिअआवहाय होदोंमोन ना 10 थारिखआव प्रग्राम दं होननानै लोगोफोर ओमफ्राय 10 थारिखआवहाय केनसेल जादों लोगोफोर दायो 14 थारिखआवसो जाफिनबाय आरो दिनैहाय बेखौनो नै मोसाखांदों जोङो दायो लोगोफोरखौ मोसाग्राफ्रा बुरि बुरि फाखिफोर थ'थ'आ नेनानै दङ जायगायाव सफैबाय नै जों दायो मोसानोसै जोङो दायो जों मोसागोन जायगाया नैबेनो फैहांबाय नुदोंहाय आंना खबरा नै दाम गोसाथारनि जों मोसालाखै जोब्बाय नै लोगोफोरजों दायो थांसै आरो सिरा लादोंहाय सिरा थोआखैनो पियासो हरनांबाय आङो सावजानायाखै आरो नै दखानदार बुरि सावग्रायाबो दखानदारा बेनो दखानदारा बेनो पियासनि दामखौ मिथिगौ नों दा बाजाराव 80 थाखा गागाथामसेयाव होनोलां आंलाय ओरै गिदिंनानै नैसिमबो दङ नै राजोब्बाय मबाइलावलाय आं खोन्थाहरदो जोङो दा मोसाखांनानै फैबाय ओमफ्राय बिथांनि चेनेलाव आं बुंबाय आरोना बुंना होदो दे माने मोसानायाहाय कम्पिटिसना जोङो सेकेन्डआव थांबाय आरो बि ग्रुपआवहाय बेयावथ' थांनो हायासै सिख्लाफोरा थांबाय क्रिस्टि आफादा थांबाय ओमफ्राय जोङो सेकेन्डआव थांबाय दा क'क्राझारावहाय मोनसे बेबायदिनो कम्पिटिसन जाबावगोन आरो बेयावबो एबारनियाहाय खननानै मोसानाय जानांगोन बेबायदि केसेटनिजों नङा ओमफ्राय गोजोननाय मोनबाय सेलेक्ट जानानै जाहाथे गोजौ लेभेलसिम सहैबावो नाजाबावनोसै आरो एबारहाय जाबाय होमबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय नोंनाबो ओरैनो खाथि सबायमा दं आं दासो केमेरायाव नुदों